खन्थाइनि मुं मोजां मोननाया लोगोआव सोलायलांबाय। खन्थाइखौ लिरदों बिथां प्रियल नार्जारिया। दानिया फैदो बिथांनि खन्थाइखौ दान्दिसे खोनासंलांदिनि। मोजां मोननायमोन नों आंनि सानसे समाव, गोबाव समनि रायलायनाय अनलायनाय बावाखै दाबो। सानोबा बोहैयो मेगनाव मोदै, रागा जोंलायनायफोराबो बारा जाबायमोन जोंनि, थेवबो अननाया गोरबोआव दङमोन। नाथाय माबा सोलायनाय मोनदों आंनि गोसोआव, नोंनि खोनाबाय लोगो लोगो होननानै गाबज्रिनाय। नाथाय गोसोआव सानो नों जाफिनबा हामगौसै आंनि जिउनि। खन्थाइया एसेनोसै, गोजोन्थों।